लोगोफोर आं मिजिं बर' नोंथांमोना नायगासिनो मिजिं बर' चेनेल। लोगोफोर नोंथांमोननियावबो मालाबा मेसेज फैदों नामा? नोंथाङा अनलाइनाव शपिं खालामदोंमोन, नोंथाङा 14,60,000 फैसा मोन्दों, SMS फैदों बाम्पार ड्र होननानै SMS हरनायनि उनाव फन फैदों नामा? फैदों? फैयाखै? ना फैदों? फैदोंबाथ' नोंथांमोना हरखांबाय जानांगोन आरो बुहुत माबा माबि जाबायबो जानांगोन नङा होमबा? आरो जुदि फैयाखैबाबो खोनासं लोगोफोर, आं नोंथांमोनखौ थारमाने साबधान खालामनो फैदों। थारमाने मा आङो दिनै 6 तारिख जुननि 6 तारिख 2020 आव आं भिडिअ रेकर्ड खालामगासिनो। आंना दिनै नेट पेकआ जोबैबाय भिडिअ आपल'ड खालामै एडिटिं खालामै ओमफ्राय आं दा बे भिडिअखौ जुननि 7 तारिखै आं आपल'ड खालामनो नागिरदों। सरि दस्त दिनैनो होगौमोन नाथाय होनो हाला। नोंथांमोना गाबोन नायगासिनो जानो हागोन। बेनिफ्राय दा आं बुंनो फैदों थारमाने आंनावबो आं अनलाइनाव शपिं खालामदोंमोन 200 ताकानिल' माल 200 ताकानि माल दालागै डिलिभारबो जाफैयाखै बे माला। बेनिफ्राय दा आंनाव दिनै मेसेज फैदों थारमाने Q111115 ता ओमफ्राय लास्टआव 0 बेनिफ्राय मेसेज फैदों। ओमफ्राय बुंदों स्नेपडिल कम्पानिनिफ्राय आं फन खालामदो, आं मायबा शर्मा मायबा होनदोंमोन इदि आरो इदि नाम होनदों आरो बेना। बेनिफ्राय बेयाव होनदों इयो नोंथाङा मेसेज फैदोंमोन 9 ता बाजाव नोंथाङा फरायदोंना फराया चेक खालामना खालामा होनदों। बेनिफ्राय बियो ओमफ्राय आं होनदों खालामाखै आं नायनि र' ओमफ्राय नायबाय आं नोंगो नामा बिदि सानदों। ओमफ्राय बियो मा होनखो मिथिगौ? ओमफ्राय ओरै होनदों आंखौ नोंथाङा दा गारि लानो ना फैसा लानो गारिनि फैसा होनदों। ओमफ्राय आं होनदों आरे भाइ गारिखौलाय मानो नांगौ, गारिखौथ' न'आव बायनांगोन, आंथ' फैसासो नांगौ बिदि होनदों। आदसा फैसा नांगौबा नोंथाङा दानो नोंथांनि बेंक एकाउन्ट डिटेल्स जिखिनि दङ पुरा हरजोब होनबाय। बेनिफ्राय आं मा होनखो मिथिगौ? आदसा ओमफ्राय आं बोरै बिसास खालामनो बिदि होनदों आङो। ओमफ्राय बोरै बिसास खालामनो होनबा नोंथाङा जुदि बिसास खालामबा केनसेल खालामबानो जाबाय बिदि होनदों। स्नेपडिलनिफ्राय कम्पानिनिफ्राय मेसेज फैदो आरो नोंथांनो मा प्रुफ नांबावगौ होनदों। आदसा स्नेपडिलनियाथ' स्नेपडिल लिरनाय फैखायो SMS आव, नोंथांनियाथ' नाम्बाराव स्नेपडिल नुजायाखै Q111150 सो ओंखारदों, मानो ओंखारदों बिदि होनदों आङो। ओमफ्राय इयो दानना हरबाय आरो ना लोगोफोर। बेखायनो आं नोंथांमोनखौ बुङो नोंथांमोनाबो मालाबाबो बिदि फ्रड फासि नाङा। मानोना बुहुत खस्थ'दो फैसा खामायो नङा होमबा? मानसिया बुहुत खस्थ'जों फैसा खामायो, बेखौ 1 सेकेन्डआवनो जुदि लुथिलांजोबो मालाया जाहैजोबो, बेफोराव जुदि फासि मा जानांगोन लोगोफोर बुंनाय। बेखायनो लोगोफोर नोंथांमोना एसे जागरुक जाबानो जाबाय नङा होमबा? ओमफ्राय बे भिडिअखौ जिमान हायो लाइक शेयार कमेन्ट खालाम दस्त साबसक्राइबबो खालामना ला। बुहुत जिमान हायो बयनोबो शेयार खालाम, मानोना जाहाथे रावबो बिदि फासिया। आरो दा लोगोफोर आंनि SMSखौ आं स्क्रिनशट खालामना भिडिअ होगोन। भिडिअआव नोंथांमोनाबो स्क्रिनशटखौ मोजाङै SMSखौ फरायना नायबानो जाबाय। आरो कल रेकर्डिंखौबो नोंथांमोना खोनासंबानो जाबाय। कल रेकर्डिं आं फुल रेकर्ड खालामनाय जाजोबासै लोगोफोर, मानोना आङो डाइरेक्ट मिथियाखैमोन नालाय। डाइरेक्ट अकस्मात बे फन खालामदों आंखौ, ओंखायनो ससेल' रेकर्ड खालामनाय जाहैबाय आरो ना लोगोफोर। दे खोनासंदो दानिया। स' थेंक इउ लोगोफोर, बाय। बैंक डिटेल है वो बैंक डिटेल सेंड कीजिए मेरा सेम व्हाट्सएप नंबर सर। क्या क्या कौन सा क्या सर? कौन सा डिटेल्स? अकाउंट नंबर, नेम, IFC कोड और बैंक का नेम। ओके, और व्हाट्सएप करके रिटर्न बैक कॉल कीजिए सर। अच्छा, और कुछ प्रूफ दे सकते हो? क्या सर? मतलब वो उसका बारे में प्रूफ? जी मैसेज आपने मिला है, आप क्या खोजते हो सर? नहीं वो डायरेक्ट हम कैसे मान ले सर? सर मैसेज से आपको नहीं विश्वास होता है तो आप कैंसिल करवा दीजिए, सेकेंड विजिट तक दिया जाएगा। ओके ओके। क्योंकि कंपनी से मैसेज मिला है ना सर। कंपनी से वो तो स्नैपडील का तो स्नैपडील आता है ना, BP ट्रिपल तो यहाँ पर तो 511 आया है ना, मतलब 111111 यहाँ पर 5 का है ना और 0। स्नैपडील कंपनी अच्छा नहीं ऐसा करता है ना सर। चलिए ठीक है, आपको नहीं भरोसा, आप कैंसिल करवा दीजिए, ठीक है। हाँ कैंसिल कर दो, क्योंकि मुझे